सिगाङाव बयखौबो खुलुमबाय, लोगोसे आंनि मुसाहारि क्रिएटर इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। बे भिडिअआव नुनो मोनगोन दि मबाइल नाम्बार गैयालासे मबाइलजों 3 मिनिटनि गेजेरावनो माबोरै जिमेल एकाउन्ट खुलिनो हायो। नोंथांमोना मिथिखायो दानि जुगाव जिमेलआ बेसे गोनां। गंसे स्मार्टफनाव मोनसे जिमेलनि गोनांथि जाथारो आरो गोबां दं। साख्रिनि एप्लाइ खालामनाय, फेसबुक एकाउन्ट खुलिनाय, इउट्युब एकाउन्ट खुलिनाय आरो गुगोलनि गासै एप्सआनो जिमेलनि गोनांथि दं। आरोबाव दानिया कन्टेक्ट नाम्बाराबो जिमेलावसो सेभ खालामजाबावसै। अब्लासो कन्टेक्ट नाम्बारफोरा गोमाया, जिमेलावनो अनलाइन सेभ जाना थायो। मबाइल गोमोब्लाबो जिमेल पासवार्ड होब्लानो ओंखारजोबो। फै बिदिबा भिडिअखौ जागायजेननोसै। सिगाङाव जिमेल एप्सखौ खुलिनानै लाग्रोदो। बेनि उनाव आगदा खनायाव आरो एड एनादार एकाउन्ट। बेनि उनाव गुगोलाव क्लिक खालामदो। दसे लडिं जागोन बियो। बेनि उनाव क्रिएट एकाउन्ट, माइ सेल्फ, नेक्स्ट। नाम होदो बड। बेनि उनाव लास्ट नेमाव टाइटेल गाहायाव। नेक्स्ट। डेट अफ बार्थ। जेन्डार। बेनि उनाव नेक्स्ट। दानिया सेलेक्ट खालामदो माखौ लायो। बेनि उनाव नेक्स्ट खालामदो। पासवार्डआ मोनसे केपिटेल लेटार, मोनसे स्मल लेटार, नाम्बार आरो मोनसे स्पेशल केरेक्टार होनांगौ। बेनि उनाव नेक्स्ट होदो। येस आइ एम इन। माखासे टार्म एन्ड कन्डिसन थायो, बेखौ एक्सेप्ट खालामनांगौ। येस आइ एम इन। नेक्स्ट होदो। बेनि उनाव एग्री। जाबायबो। दा थांनानै नायनो हासिगोन लगइन खालामनानै। जाबायबो नै।